खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया 20 एप्रिल खालारखालि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो फोरोंगिरि आफादनि दैदेननायजों आरो ओनसोलनि मावथि रायजो राजानि हेफाजाबजों रायजोफोरनो अनसुंथाइ राननानै होदों। COVID-19 नि गिलु बालु गाग्लोबनायाव दिनै भारत सरकारा फोसावनाय गोलाव 21 सान आरो बेखौ बारायबावना 3 मेसिम लकडाउन होनायाव हालामनि गोबां हाजिरा मावनानै जाग्रा सुबुंफोरा हालाय हाबाय जानायखौ नुनानै गगामुग ओनसोलनि सिङाव थानाय गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो फोरोंगिरि आफादजों लोगोसे ओनसोलनि मावथि रायजो राजानि हेफाजाबजों अनसुंथाइ राननानै होदों। हाजिरा मावनो हायाखैब्लाबो उदै सुफुंनो थाखाय माइरं, आलु, दालि, थाव बायदि मुवाफोरखौ 500 न'खरनो राननानै होदों। बेनि माखासे नुथायखौ नायलांदिनि। आदामोना बेखौ मोनबेसे संगठनजों लानानै दिनैनि बे मिंमां ओनसोलनि गुबुन गुबुन जायगायाव थानाय गैजारोङि बर'फोरनो रेसन राननायखौ मोनबेसे संगठनखौ लानानै बा मोनबेसे आफादखौ लानानै बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों? जों गाहायै मोनथाम आफादा बे खामानिखौ मावनाय जादों, जेरै फरायसा आफाद, थुनलाइ आफाद आरो फोरोंगिरि आफाद। बे मोनथाम आफादजों जोङो सावरायनायनि गेजेरजों बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा जोङो गगामुग मिंमां ओनसोलाव जेसेबां बर' हारिफोर दङ बेफोरनि गेजेराव जों बे हाबाफारिखौ लादों। जोङो लकडाउना बारायनाय लोगो लोगो दिनै जोंनि बर' समाजनि गेजेराव माखासे जायफोरा हाजिरा मावनानै जायो, जायफोरा दिनै गाबोन सिन्था खालामनो सम गैया, बेफोरबायदि सुबुङा दिनै मोनसे एसे खैफोदाव गोलैना फैदों, मोगा मोगियाव गोलैफैदों। बेखायनो दिनै जोङो गासैबो संगठनफ्रा दिनै ज' जानानै सावरायनायनि गेजेरजों दिनै बे हाबाफारिखौ जों मावबाय दङ। आरो बिदिनो दिनै लकडाउनाथ' हयथ' बारायबावनोबो हागौ भबिसत, बेखौ जों बुंनो हाया। दा जुदि कर'ना भाइरासनि जिथु बे बेमारा जुदि गोबावसिन थायोब्ला हयथ' लकडाउना बारायबावनो हागौ। बेखायनो दिनै जोङो मोनफ्रोम गामिफ्राव हाबनानै नोजोर होबोदों। सरकारा हेफाजाब होदोंब्लाबो दिनै सरकारनि हेफाजाबा थोजासे नङा। बेखायनो जोंबो संगठननि हिसाबै जोंनि साख्रियालफोरनाव जोंनि जाय बर' सुबुंफोरा होनो हानाय सक्ति दङ, बिथांमोननो जोङो मोगा मोगि जानानै दिनै जों एसे जि लाबोनानै जों बे रायजोफोरनो एसे जों अनसुंथाइ होनाय जादों।